हेल' लोगोफोर हेपि रंजालि बैसागु आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। नै आं दा दख'ना बायदोंमोन आरो दख'ना मोननाय नङा सानदोंमोन आं एबाराव, खिन्थु लाबोबाय, हासबेन्डआनो होबाय आरोना। नैबेलाय नै आंनि दख'नाया नैबे, ओमफ्राय नैबेखौ दासो बिबाजै होदों ब्लाउस, ओमफ्राय नैबे बिमानो होबाय आङो बेखौहाय। ओमफ्राय बिखुनजोनोबो दाख्लै हैखांबाय, आं बेखौ लानाय जायाखिसै। नै माबायदि नुदों लोगोफोर नायदो। माबायदि नुदों लोगोफोर अननानै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर। आं जास्ट बेखौल' खिन्थानो होननानै नोंथांमोनजों सावरायनाय जाबाय आरो। मा बुस्थु बेलाय? दा बयबो गोजाम बोसोरखौ बावगारनानै, दुखु दाहाखौ बावगारनानै रंजादो बाजादो लोगोफोर। आंबो रंजानोसै बाजानोसै एसे। आरो सोरबाफोर निउ नायदोंब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब, लाइक एन्ड शेयार खालामना हो। आंबो फुल वाच खालामखायो। बिदिनोसै बेलथायनि एबार बाजैया बेखौ होदों आरोना। मोनसेया गोथां कालारनिमोन। दुखु दाहाफोरखौ बावगारनानै रंजादो बाजादो, दसे सम बावगारदो। बिलाय आरो माखासेफ्रा हौवाफ्राबो गामसा गिन्जि बिदिनो गोदान लादों आरो आं लाबाय थायाखिसै, जास्ट बेखौल' होबाय। स' आंनि भिडिअआ एसेनोसै होनबा लोगोफोर। फुजा फुजि होखांबाय, एबार नै सयाबिन सोमदों, बेनिफ्राय खुमब्राजों सयाबिन बाथोन। उदैयाव लोगोफोर मिस्टि लाबोदों। आगसिथिंसो होनांबाय आङो, मानो होनबा बेखौ मबाइल हमग्रा रावबो सासेखौ मोना। आं नैबेखौसो गोथाव मोनो, गोसोमखौ। गोसोमखौ जानोसै आं। बायनायबा मिस्टि भुजिया गोदान बोसोरनिबो जानोसै। बाजै नै नों गोसोमखौ जायो ना गुफुरखौ जायोमोन बाल? आहा लाफैद' आखिथिंसो हरनाय जाबायलै। मानोबो लांसै नामा? दुनुआलाय जाया? फुरि मोनजादोंदां बियो। आं सारायाव माबा होदों। और इधर क्या नैबाव दं माबा जुलापि, जलेबी मोननै जानोसै। ओरै पर'था, ओरै दं पर'था आरो खावसे बिसिलाय। आयु मासे बुं नैबे ओंख्रि याम जागासिनो ओरैजाय। जलेबी पराठा, मिस्टि भुजिया जाथारनोसै गोथावनो। दा सयाबिन एवगासिनो, बेजों बाथोन, एमफ्राय पापरफोरजों बाथोन लोगोफोर। दा आं ओंख्रिखौ संनोसै। दा संनोसै। दा संनानै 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 संनानै
मिरामिसानो जानोसै दाहाय बेदर जाखागोन नालाय खुमब्रा हरबाय सयाबिन एवखांबाय नै पापर मिरामिस दा बिसोरो दा बेदर एवजागोनदां आंथ' बेखौ संग्रोनाय जाबाय दा उनाव बेदरबो जानो हागौ ओंखामाबो मोनबाय नै दै होबाय फाइनालि गाइस नै मोनबाय आंना खुमब्राजों सयाबिन बाथोना रेडि हो गया आलु हागासिनो दं बेदरजों लोगोफोर हेपि बैसागु सिगाङावनो बुंखाबाय आं आरो जोबनायावबो हेपि बैसागु हेपि बिहु स' बाय बाय लोगोफोर एसेनोसै